खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बोरी गामियाव सानब्रैनि हाबाफारिजों 111टी बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन। आमेरिकायाव फिन बिरखं जाब्रबथाय 6 सुबुंनि जिउ खहा आरो माखासे न'बाङाव अर नांदों। मिशन बसुन्धरानि सायाव केबिनेटनि गेदेर थांखि। मोनबा हारिया होनाङा मोनथाम जोलैनि फोरमान। आयेन बेरेखा रेड हल माइनिं। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय आसाम सोरखारनि मोनस्नि बिफाननिसिम नटिस। हेंथा दोलोनि दावराव दावसिनि गेजेरजों निर्मला सीतारमणा 2025-2026 रांखान्थि बोसोरनि रां बावजा दाखिल खालामदों। BKW एसिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि 52थि जोनोम सान खुंदों। हाथियार फालांगि खालामग्रा दुथांखौ खादों पुलिसा। 2 लाख बेसेननि मुवा लांनाय गारियाव हरखाबै अर नांदों। रौतानि लाल बाहादुर गोजौ फरायसालियाव सिखावनि उदखार। फाखानि इन्जुरजों गोग्लैसिनजाना PWDनि 3 लेबार जोखोम। सपना बेजबरुवानि हाग्रामा महिलारि बिजाबखौ डक्टर रुपाली स्वर्गियारिया इंराजियाव राव सोलायबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। 30 जानुवारि 2025 मायथाइनिफ्राय फैगौ 2 फेब्रुवारि 2025 खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 111टी बोसोरारि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बोरिगामि गामियाव जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंजायो। बे जथुम्मायाव गासै 11 दखरानि 186 गामि एबा मण्डलिफ्रा बाहागो लादों। गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्रायबो गोबां ख्रीष्ट फोथायारिफ्रा बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि देग्लायनि गिर्जा न'खौ गासै 14 बिगा हायाव लुनाय जादों। बेनि अनगायैबो थान्दै सुबुंफोर थानाय जानायनि थाखाय जुदायै बानायनाय जादों। बे जथुम्मायाव गाहाय आलासि बुंथिगिरि महरै रेभारेन्ड सरोज मण्डल, रेभारेन्ड मिमिंसन मिलिक, रेभारेन्ड शिवाराम दैमारिया नुजाथिफैदोंमोन। बेनि अनगायैबो गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोराबो बे सानब्रैनि हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैदों। नोजोर होनो गोनांदि दिनैसिम आसामाव BTCआ लुनाय पेन्डेलनि समान गेदेर रावबो लुफेराखै आरो लुनोबो हायाखै। देग्लायनि पेन्डेला एबा गिर्जायाव गासै 14 बिगा गुवार हायाव लुफुंजादों। आमेरिकायाव फिन बिरखं जाब्रबथाय। साननैनि गेजेराव आमेरिकायाव गुबुन मोनसे बिरखं जाब्रबथायनि जाथाय। दिनै फिलाडेल्फियानि मोनसे शपिं मलनि साखाथियाव जादों बिरखं जाब्रबथाया। भारतारि सम बायदियै दिनै फुंनि 6 रिंगायाव पेनसिलभेनियानि फिलाडेल्फियानि रसवेल मलनि साखाथियाव जादों बे बिरखं जाब्रबथाया। रिपर्ट बायदिब्ला बे बिरखं जाब्रबथायाव 6 सुबुङा जिउ गोमायो आरो कल'निनि गोबांथार न'बाङाव अर नाङो। अब्लाबो जिउ गोमानायफोरखौ दासिमबो सिनायथिनायनि बागै अफिसियेलि फोरमायथिनाय मोननो हायाखै। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअ'आव बिरखं जाब्रबथायाव जानाय समाव केमेरायाव सेबखांजानाय मोनसे गोजों सोरां नुनो मोननाय जादों। गुबुन मोनसे भिडिअ'आव राजालामायाव दावराव दावसि आरो गोबां न'फोराव अर नांनाय नुनो मोननाय जादों। मोनसे भिडिअ'आव जायगानि सुबुंफोरखौ गोबारै बेफ्रुनाय खोनानानै गिखांनाय आरो बिरखं जाब्रबथाय जानाय लोगो लोगो अर जोंब्लावनायखौ नुनो मोननाय जादों। बबेखानि बेयो मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय होननानै फिलाडेल्फिया अफिस अफ इमार्जेन्सि मेनेजमेन्टआ ससियेल मिडियायाव रोखा खालामदोंब्लाबो बे जाथायनि बागै आबुङै फोरमायथियाखै। रिपर्ट बादिब्ला जाब्रबथायाव थेर-बेथेर जानाय बिरखंआ लियारजेट 55 मोन, जाय फिलाडेल्फियानिफ्राय मिसौरीनि स्प्रिंफील्ड बिरखं गाथोनसिम थांगासिनो दङमोन। शुक्रबारखालि दिसपुरनि लक सेवा भवनाव आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल जानानै थाङो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंनाय जायो बे केबिनेट मेलखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सोरखारा मैयानि केबिनेट मेलाव गुबुन गुबुन थांखिफोरजों लोगोसेनो मिशन बसुन्धरानि सायाव मोनसे गेदेर थांखि आजावनाय जायो। केबिनेटनि बे थांखि बायदियै मिशन बसुन्धरानि थाखाय आर'जलाइ होनायनि समखौ 15 फेब्रुवारिसिम बारायनाय जाबाय। बेनि अनगायैबो मिशन बसुन्धरानि थाखाय ST, SC, T ट्राइब आरो गरखा हारिनि सुबुंफोरा मोनथाम जोलै एबा फोलेरनि फोरमानलाइ होनांनाय नङा। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखायै बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दानिफ्राय बे जर'खा खाबुखौ कच राजबंशी, मारान, मटक, चुटिया आरो
आहम हारिनि सुबुंफोराबो मोननो हागोन। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि खुंनाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव कच राजबंशी, मरान, मटक, चुटिया आरो आहमफोरखौ मिशन बसुन्धरानि थाखाय मोनथाम फोलेरनि फोरमानलाइ होनांनायनिफ्राय रेहाय होनो थांखि लानाय जायो। आसामाव आयेन बेरेखायै सोलिगासिनो थानाय रेड हल माइनिंफोरखौ गोख्रोङै नोजोर होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बेजों लोगोसेनो बेनि हेंथायै आसाम सोरखारनि गुबुन गुबुन मोन 7 बिफाननिसिम गोजौ बिजिरसालिनिफ्राय नटिस दैथायहरदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला रायजोआव आयेन बेरेखायै सोलिगासिनो थानाय खामानिफोरखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा मा राहा लादों 7 फेब्रुवारिनि गेजेराव बेनि रिपर्ट दाखिल खालामनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। मख'नो गोनांदि डिमा हासाव खैला खनियाव जानाय जाब्रबथायनि सायाव समबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव निजायै केस रेजिस्टार खालामनानै चिफ सेक्रेटारिनि मावख'जों लोगोसे गुबुन गुबुन मोन 7 बिफाननो नटिस दैथायहरदों। गाहाय बिजिरगिरि बिजय बिश्नय आरो बिजिरगिरि कौशिक गस्वामीखौ लानानै दाजानाय बेन्चआ बे बिथोनलाइ बुंनाय बादिब्ला बिजिरसालिया गुबुन गुबुन रिपर्टखौ नोजोर होदों, जेराव उमरांस ओनसोलाव 200निबो बांसिन रेड माइनिंफोर दं आरो उमरांसनि खैला खनियाव जानाय जाथायखौ बिजिरसालिया नोजोर होदों। सोरखाराबो बेखौ नोजोर होदों, नाथाय बेफोरखौ होबथानो थाखाय सोरखारा जेबो राहा लायाखै। बेनिखायनो 7 फेब्रुवारिनि गेजेराव रिपर्ट गथायनो थाखाय रायजो सोरखारनि मोन 7 बिफाननो गोजौ बिजिरसालिया नटिस दैथायहरदों। चिफ सेक्रेटारिनि अनगायै गुबुन मोन 7 बिफानफोरा जादों कार्बि आलं अट'नमास काउन्सिल, जुल'जि एन्ड माइन्स, माइन्स एन्ड मिनारेल्स, इनभाइरनमेन्ट आरो हाग्रा, नखर आरो राजखान्थि, खाजोना आरो खैफोद सामलायथाय बिफान। मख'नो गोनांदि थांनाय 6 जानुवारि खालारखालि उमरांसनि खैला खनियाव माखासे लेबारफोरा थाबथादोंमोन। बेनिनो 4 लेबारनि गोथै स' बोखांनो हानाय जादोंब्लाबो माखासे लेबारखौ दासिमबो बोखांनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि नेशनेल ग्रीन एन्ड ट्रिब्युनेलआ 2014 मायथाइयावनो रेड हल माइनिंखौ होबथादोंमोन, नाथाय आसामजों लोगोसे सा-सानजा ओनसोलाव दासिमबो बे आयेन बेरेखा आदबनि गेजेरजों खैला दिहुननाया जायो। मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै 2025-2026 रांखान्थि बोसोरनि थाखाय मिरुनि आबुं बाजेट एबा रां बावजाखौ दाखिल खालामबाय। हेंथा दोलोफोरनि गोख्रों होबथानाय आरो दावराव दावसिनि गेजेरजों दिनै राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ 2025-2026 रांखान्थि बोसोरनि आबुं बाजेट दाखिल खालामदों। राङारि मन्थ्रिया बाजेट दाखिल खालामनायनि सिगां हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमो। बेनि उनाव संसद भवनाव फैनानै गावनि बाजेटखौ सदनाव फरायथियो। बेनि उनावनो शेयार बाजाराव डिफेन्स शेयारनि बेसेना मख'जाथावै बांदों। सेन्सेक्स आरो निफ्टियाबो 1% बांसिन बांदों। मख'नो गोनांदि दिनै रांखान्थि मन्थ्रिया फोसावनाय बाजेटआव गाहायै गेजेर थाखोनि सुबुंफोरनि सायाव नोजोर होनाय जादों। हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरनि दावराव दावसिनि गेजेराव रां बावजाखौ फोसावो। बबेखानि गासैबोनि थाखाय जौगानायानो जोंनि थांखि। भारतनि रांखान्थिया मुलुगनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन जौगानाय होननानै गावनि रां बावजा फरायथिनायाव रांखान्थियारि मन्थ्रिया बुंदों। बिथाङा बुंबावदों दि देग्लायनि बाजेटआ गेजेर थाखोनि सुबुंफोरनि सायाव नोजोर होगोन। आबादारिफोर, आइजोफोर, फिसा दारिमिनफोरखौ गोनांथि होनाय जागोन। 70% आइजोफोरा जाहाथे खामानियाव हाबफानानै थानो हायो बेखौ थि खालामनायाव गोसो होनाय जागोन। जोंनाव फैगौ 5 बोसोरनि थाखाय जौगानायनि मोनसे खाबु दङ। मोब्लिब गोहो, आबाद आरो फिसा दारिमिनजों लोगोसेनो मोन 6 बिथिङाव फोसाबनाय लाबोनांगोन। भारतआ संग्रा थाव, दालिफोरनि बिथिङाव गावनो सोनारनो नाजागोन होननानै राङारि मन्थ्रिया बुंनायजों लोगोसेनो तन्टियानो योजनानि सिङाव 1.70 कौटि आबादारिफोरनो मदद होनोबो फोसावदोंमोन। मख'जाथावदि राङारि मन्थ्रिया दिनै लान्थ्रियै 8थि खेबनि थाखाय मिरुनि बाजेट एबा रां बावजाखौ फोसावदों। उदां भारतआव बेयो मोनसे जारिमिन। बिथाङा गिबि खेब 2019 मायथाइयाव बाजेट दिन्थिदोंमोन। गुबुन फारसेथिं इकनमिक सार्भे 2025खौ 1 फेब्रुवारि दिनै बाजेट फोसावनायनि सिगां फोसावनाय जायो, जाय 2025 मायथाइयाव हादरनि डिजिपिआव बाङाइ जानायनि इसारा होयो। दिनै 1 फेब्रुवारि 2025 खालारखालि
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि 52थि गोथार जोनोम सानखौ सिमेन्सा फरियाव थानाय BKWACनि मावख'आव बायदि हाबाफारि लानानै फालिदों। मख'नो गोनांदि दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन हरनाय बायदियै बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बानजायनायाव सिमेन्सा फरियाव थानाय धोरोम थानसालि, गुबुन गुबुन बर' माहारिनि मावखुलि, फरायसालि आरो BKWACनि मावख'आवबो साखोन सिखोन खालामो आरो सिमेन्सा फरि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे गामियाव मेगन नुयै खाना, लेंग्रा, खोमा खोनायै, बेंगा गासै सा 34 सुबुंफोरनो गोग्गो सावस्रिनि जाग्रा मुवा आरो इसे राङारि अनसुंथाइ होयो। दिनैनि बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि, धेमाजि जिल्ला आबोब, सिमेन्साफुरि धोरोमारि आफाद आरो बारग' BLTनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो आरो खौरां बिजोंनि गेजेरजों BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया माखासे बिबुंथि लाखियो। कार्बि आलं जिल्लायाव सनिबारखालि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसआ आयेननि बेरेखा हाथियार फालांगि खालामग्रा सासे दायनिगिरिखौ खानो हायो। दायनिगिरिखौ नवीन दास उर्फे प्रशान्त दास होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ खानाय दायनिगिरिनिफ्राय गंथाम पिस्तल आरो गरबा गोथां गुलि जब्द खालामनो हानाय जादों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बियो गोबाव समनिफ्रायनो रायजोनि सिङाव आरो बाहेरायाव हाथियारफोरखौ आयेननि बेरेखायै फालांगि खालामनाय जायोमोन। दासान्दि पुलिसआ दायनिगिरिनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रोङै राहा लानाय जायो। गुवाहाटी सोहोरनि गीता मन्दिर साखाथियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय, जेराव गंसे मेथाइ पेकेट लानानै थांनाय गंसे टाटा ACE गारियाव हरखाबै अर नांदों। मख'नो गोनांदि बे जाथाया गीतानगर वाटारवेनि साखाथियावनो जादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला अर नांनाय गारियाव मोनसे दखाननि मुवा बेसाद मेथाइनि पेकेट लानानै थांदोंमोन। गारिनि इन्जिना गोबांद्राय गुदुं जानायनि जाहोनावनो अरा नांदों आरो खमैबो 2 लाखसो बेसेननि बेसादफोरा खामनायजों लोगोसेनो 8 लाखसो बेसेननि गारियाबो अर नांना सिलिंखार जायो। नुनमाथिनि पुलिस, फायार ब्रिगेड आरो जायगानिनो थागिबि सुबुंफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै नांनाय अरखौ बारा जानायनिफ्राय होखोमोरहैना रैखा खालामनो होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिमोननाय जादों। अदालगुरि जिल्लानि रौता लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालियाव शुक्रबारनि हराव सिखाव हाबदों। सिनाय मोनै सिखावा गोबां खहा खालामलांदों। फरायसालिनि खुंथाया मिथिहोनाय बायदिब्ला गंबा दैनि पाइप, कम्पिउटार बायदि खावनानै लांदोंमोन सिखावा। लोगोसेनो स्मार्ट क्लास रुमावबो गोबां खहा खालामलांदों। मख'नो गोनांदि थांनाय सप्तायावबो बे गंसे फरायसालियाव सिखाव हाबदोंमोन आरो गोबां मुवा बेसादखौ लांदोंमोन। पुलिसनो खौरां होसेयावबो जेबो आखायाव लायाखै होननानै दुखु फोरमायदों फरायसालि खुंथाया। गुवाहाटीनि आटगाव ओनसोलाव ड्रेन बानायनायनि खामानि मावबाय थानाय समावनो पाब्लिक वार्क्स डिपार्टमेन्टनि 3 लेबारा गोजाम पाक्कानि इन्जुरजों गोग्लैसिनजाना गोब्राबै जोखोम जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला गुबैयै बे जाथाया आटगाव ओनसोलनि साखाथियावनो थानाय साबिबुल सारियालियावनो जादोंमोन। बे जाब्रबथायाव जोखोम जानाय गासैबो लेबारफोरखौ फाहामथाय होनो गोख्रैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। रिपर्टनिफ्राय मिन्थिमोननाय बादिब्ला बिसोर 3नि सासे लेबारा दासान्दि गोब्राब हालोदजों बांसिनै जुजिनांदों होननानैबो मिथिमोननाय जादों। गागि लिरगिरि आरो खौरांगिरि स्वप्ना बेजबरुवाया असमिया रावजों लिरनाय हाग्रामा महिलारि बड'लेण्डनि जोहोलाव बिजाबखौ बर'नि गागि लिरगिरि डक्टर रुपाली स्वर्गियारिया इंराजि रावाव राव सोलायबाय। शुक्रबारखालि बे बिजाबखौ गुवाहाटी कटन इउनिभार्सिटिनि एलुमनि नब्लाङाव बर'नि गिबिसिन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि आरो गागि लिरगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि आखाइजों बेखेवनाय जायो। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर', गागि लिरगिरि आरो रांसार बान्था मोनगिरि गंगाधर रामसियारि, लिरगिरि स्वप्ना बेजबरुवामोनजों लोगोसेनो गोबां माननि सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन आरो नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि स्वप्ना बेजबरुवानि लिरनाय बिजाब हाग्रामा महिलारिखौ सिगाङाव बर' रावाव लिरगिरि रजनी बारजुवारिया राव सोलायखांबायमोन। दासिमाव असमिया गुबै बे बिजाबा बर' आरो इंराजि बे मोननै रावाव राव सोलायजाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।